मानसिनि जिउआ बिफांनि बिलाइ बादि इसोरा फिरियोब्ला सिरिलांगोन नोंनि जिउआ मानसिनि जिउआ गिबिसिनथारावनो साफ्रोमखौबो आफा इसोरनि मुङाव बरायनानै लाग्रोनाय थाबाय। बरलेण्ड गस्पेल फेसबुक पेज आरो इउटुब चेनेलनि साफ्रोमखौबो आङो बरायनानै लाग्रोनाय थाबाय। बरलेण्ड गस्पेल इउटुब चेनेलनि अनारा आङो नोंथांमोननि सिगाङावहाय मैया जेनाखि सासे बेमारिनि रुपाथि बसुमतारिनि आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गुसुङै प्रेयार रिकुवेस्ट खावलायदोंमोन आरो बेवहाय आङो आब'नि नाम्बार होनानैहाय बुंहरदोंमोन दे जायफोर गोसो गुदुं एबा फाहामनो हानाय माबा मोनसे केपासिटि होनो हायोब्ला आब'निसिम बेबादि फन खालामनानै खोन्थाहरनो थाखाय आङो नोंथांमोन बयखौबो खावलायदोंमोन आरो लोगोसे आर'ज खालामनो थाखाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आङो खावलायदोंमोन। आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो सानदोंदि गोबांथार मानसिफ्रा आब'नावहाय फन बुनानै बेबादि बुंहरदों जेन एकाउन्ट नाम्बार होफा जाहाथे बयबो थाइसे थाइनै हरनानै जेन आब'खौहाय मोजांथार बेबायदि फाहामथाय होनो हायो होननानै गोबांथार मानसिया आब'नावहाय रिकुवेस्ट खालामहरदों। बेखौ लानानैनो आङो नोंथांमोननि सिगाङाव बे गुसुं भिडिअखौ लाबोनाय जाबाय। जोंनि जिउआ माब्ला मा जागोन जों बेखौ रावबो मिथिया। दिनै दं गाबोन गैया अनजाग्रा लोगोफोर। दिनै बेबादि जोंनि जिबनाव गोब्राब समफोर फैगोन जोंबो मिथिया। आंबो दा गोबांथार बेबायदि गोख्रों देहाखौ लानानै दं, नाथाय आंनि जिबनाव माला मा जागोन आं बेखौ मिथिया। जोंनि जिबनाव बेबायदि सम सफैगोन जे जोङो दा गोबांथार देरगानानै लायो जोहोलाव सिख्ला जानायखाय गावनि समायनायखौ लानानै, गावनि दोहोनखौ लानानै, गावनि बोलोफोरखौ लानानै जोङो गोबांथार देरगानानै लायो। नाथाय नोंथांनियाव बेबायदि देरगानाया दङब्ला नोंथाङा दिनैनिफ्राय गोसो सोलाय। मानोना नोंथाङा जाय महरखौ लानानै देरगादों, जाय बोलोखौ लानानै देरगादों, जाय नोङो खुगाजों बाथ्रा बुंबाय थादों, बे खुगानि बाथ्राफोरखौ लानानै नोङो देरगादोंब्ला दिनै बेबादि सम फैगोन जेन नोंखौ डक्टरफ्राबो दिनै फाहामनो हानाय नङा। नोङो इसोरनियाव निमाहा लानो, रायजोफोरनियाव पाप क्षमा लानो थाखाय नोंनि खुगानिफ्राय दिनै पाप सिमान लानो थाखाय नोंथांनि खुगानिफ्राय फंसेबो राव ओंखारनाय नङा। बेनिखायनो नोंथाङा दिनै देरगानाय गोसो दङब्ला, दुगा गोसो दङब्ला, मेगन सानायफोर दङब्ला, अख्रा गोसो, रागा खराफोर, नोंथाङा बेबादि गोसो दङब्ला दिनैनिफ्राय गोसो सोलाय आरो इसोरनि रायजोनि थाखाय खामानि मावनो थाखाय सिगां जानानै आगान सुरबो। आरो बे संसारनि दोन दौलतफ्राबो दिनै दं गाबोन गैया ना। दिनै मानसिनि जिउआ संसाराव फामुवारिफोर बादिल', थास' बिलाइनि दै बादिल' ना। गोबांथार समायनाय थाब्लाबो, गोबांथार धोन थाब्लाबो दिनै मानसिनि जिउखौ रावबो बायख'नानै एबा बासायनानै लाखिनो हाया, एकमात्र इसोरनि अनगा। बेनिखायनो आङो बुंनो सानदों आब'नि जानानै गोबांथार आब'आ खोन्थाहरनाय बायदिब्ला आब'नियावहाय बेबायदि गोबांथार बेरामफ्रा दिनै साग्लोबनानै दङ। आब'नि उदैयाबो दिनैहाय गोबांथार देरबोनो हमदों होननानै खोन्थादों आरो बेजों लोगोसे आब'नियावहाय किडनिनि प्रब्लेम होननानैहाय खोन्थाहरनाय बायदिब्ला नोंथांमोना कल खालामनानै आब'नियावहाय मोजाङै सोंहरनानै लानो हागोन माबायदि मा प्रब्लेम जादों, दिनै माबायदि हालोदाव गोग्लैनानै दङ। आङो नाम्बारखौ होनानै होनाय जागोन स्क्रिनावहाय। नोंथांमोना नायनानैहाय फन बुनानैहाय खबर लानो हागोन बेरामिया माबायदि हालोदाव माबायदि कन्डिसनाव दङ। नोंथांमोन साफ्रोमबो कन्टेक्ट लानानैहाय आब'नो जगाजग लादो। जेनेबा नोंथांमोना माबा मोनसे मदद होनो हायोब्ला, आङो बुङा जे नोंथांनि नांगौनि बारानिफ्राय डनेसन हो होननानै,
जा हायो आंनि ख्रीष्ट सिबियारि आंगो लोगो नोंथांमोन आरो जाय आंनि बर'लेण्ड गस्पेल नायगिरि बयखौबो आङो खावलायनो सानदों जा थाइसे थाइनै हायो आब'नि बेबायदि गाज्रिथार हालोदखौ नुनानै आङो इसोरनि मुङावहाय दान होगोन होननानै आङो मिजिंथिदों। आङो एकाउन्ट नाम्बार आरो IFSC क'डफोरखौहाय स्क्रिनाव होनानै होगोन। नोंथांमोना बयबो जा हायो नोंथांनि गोसोनिफ्राय आरो नोंथांनि बेबायदि हानायनिफ्राय नोंथांमोना जा हायो थाइसे थाइनैखौ आब'नि बेरामनि थाखाय नोंथांमोना डनेट खालामनो हागोन आरो जायफ्रा डनेट खालामगोन नोंथांमोना आंनोहाय कमेन्ट बक्सआवहाय स्क्रिनशट खालाम हरबानो जाबाय। नोंथांमोननो आङो नोंथांमोननि थाखाय इसोरनियावहाय आर'ज खालामगोन जे नोंथांमोननि बे फिसाथार गुसुं एबा उन्दैथार दान होनायजों जेन आब'नि बेरामा गोख्रैनो मोजांथार देहाखौ मोनफिननो हानाय बायदि जेन बेबायदि गिथावथाव सैनांनायनिफ्राय दिनै सख'जानायखौ मोनो आरो सोखाजानायखौ मोनो। आं खावलायबावदों जाय बिथांमोना बे भिडिअखौ नुबाय नोंथांमोना अननानै शेयार खालाम जेन आब'नि बेरामा सोखाजानायनि माबा मोनसे मोननो हानाय बायदि साफ्रोमखौबो आङो खावलायनो सानदों उन्दै गेदेर जों गावनि समायनाय गावनि धोन दौलतखौ लानानै रावबो देरगानानै लानो नाङा। मानोना मानसिनि धोन दौलत जों जेसेबांखि खामाया मानो जों बेखौ लांफानो हाया। बेनिखायनो दिनै सोरनिबा जिउखौ बासायनो थाखाय दान होयोब्ला बे दाना इसोरनो होनाय जागोन होननानै दिनै बाइबेलाव बुंदों। नोङो सोरनिबा गैयैनो दान होयोब्ला इसोरनो दान होनाय जायो। जेनेबा नोङो सोरबा गैयैनो जुदि ओंखाम बोथिसे जाहोयोब्ला बे इसोरखौ जाहोनाय जायो होननानै जोंनि बाइबेलाव रोखायै लिरनानै गालांदों। आङो दिनै बाइबेलनि मोनसेबो बेबायदि बिसयखौ लानानै मेसेज होनाय नङा जेन आङो बेखौनो खावलायनो फैदों दि आब'नि बेबायदि गाज्रिथार हालोदखौ नुनानै आंबो गोबांथार गोसोआव गाबखांनाय फैदों। आंबो नाजागोन हरनो जा हायो आंनिफ्राय आरो नोंथांमोनाबो नाजादो जा हायो गावनि दंनायनिफ्राय नोंथाङा हरनो हागोन। आङो एकाउन्ट नाम्बारखौ नोंथांमोननो स्क्रिनाव होनानै होगोन आरो बेजों लोगोसे डिसक्रिपसनावबो आङो होनानै होगोन। नोंथांमोना भिजिट खालामहैदो आरो नोंथांनि हानायनिफ्राय जा थाइसे थाइनै हायो 10 थाखा 20 थाखा नोंथांमोना गोसो खुसि इसोरनि मुङाव होनो हागोन जाहाथे इसोरा नोंथांमोननो बोर होयो जाहाथे नोंथांनि मावनायखौ नोंथांनि बेबायदि थुलुंगाखांनायजों सासे मानसिनि जिउखौ जों रैखा खालामनो हानाय बायदि आं आसा खालामबावदों नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों जेन बयबो मदद होज्लायगोन होननानै जेन नुनानैबो जेन नुयिफोरबायदि खालामालासिनो आङो नोंथांमोनखौ खावलायदों। दानि जुगावहाय गोबांथार बेबायदि जाबोनो हमबाय अननाया गुसु जाबोनो हमबाय मोजांफोरखौ जोङो नायनो हालिया गाज्रि बुस्थुफोर जेन'बा पस्ट होयोबा बेखौहाय गोबांथार शेयार खालामनानै होयो। नाथाय मोजां भिडिअफोर खालामोब्ला बे भिडिअआ मालाबाबो शेयार जाया आरो कमेन्ट मोना लाइकफोर मोना। आङो बुङा दे आंनि भिडिअ लाइक आरो कमेन्ट शेयार खालामथार होननानै नाथाय बेबायदि इम्परटेन्ट भिडिअफोरखौ नोंथांमोना नायनानै जिउआवहाय माबा मोनसे थुलुंगाखांनायखौ मोननो हागौ आरो नोंथांनि बे थुलुंगाखांनायजों नोङो सोरनोबा दान होयोब्ला दिनै सोरनिबा खैफोदाव सोरनिबा सैनांनायाव नोंथाङा दान होयोब्ला नोंथाङा इसोरनिफ्राय गिदिरथार बोरखौ मोनगोन। आङो बुंबावनो सानदों जाय बिथांमोना डनेसन खालामगोन नोंथांमोना अननानैहाय नोंथांनि डनेट खालामनाय रिसिप्टजों लोगोसे नोंथांनि मुं हरफानानै आंनो कमेन्टआवहाय स्क्रिनशट खालामनानै फट'खौ सेन्ड खालामनो हागोन। जोङो नोंथांमोननि बयखौबो आर'ज खालामनानै होनो नाजागोन जेन नोंथांनि बे दानजों आब' रुपाथिनि बेबायदि सैनांनायफ्रा सोखाजानायखौ मोननाय बायदि आरो नोंथांमोना आर'ज खालामनानै होनो दाबाव जेन जोंनि आर'जजों नोंथांनि आर'जजों सोरनिबा जिबनाव बेबायदि गेदेरथार सोलायनाया फैनो हागौ। नोंथांनि आर'जजों बेबायदि सोरनिबा जिबनाव बेबायदि गेदेरथार सोखाजानायफ्रा गेदेरथार हाबाफ्रा मावजानो हागौ। नोंथाङा जेरावखि थाया मानो आर'ज खालामनानै होनो दाबाव नोंथांनि आर'जजों जेन गोबांथार बेबायदि बुहुमाव नोंथांनि आर'जआ बिथाइफोर थाहैनो हागौ।